Hi guys, बेरे फुंजानि नोंथांमोनखौ नैबे बिथांजों लोगोसे बरायनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो ना चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज थाब साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय नैबे बिथाङा माने ओंखाम उखैदों आरो ना, ओमफ्राय आं एसे लोगो नांबा फैलायबाय। ओंखाम उखैबा इदि लोगो नांफैयो इयो। ससे गोमोन ससे गोथां। ओमफ्राय ओंखामबो एवना होखांबाय बारुनाय एसे आङो ओंखामबो एसे एवनानै होखांबाय। ओमफ्राय दा साहा फुदुंगासिनो आरो नैयाव थुलुंसिनि साहा फुदुंदोनो। थुलुंसिनि साहा फुदुंगासिनो आरो खोमसि नुदो गाइखेरानो दङ नै एफा बुरजा गाइखेर साहखौ लोङा। ओमफ्राय नैयाव सयाबिन एसे सोमदों आरो ना आङो बैयाव कुकाराव मा होनो दालिजों मायो मुदुफुलजों माने रुबाय आरो ना। ओमफ्राय दा डाइरेक्ट संसैल'। ओमफ्राय ओंखाम उखैदों ओंखायनो उसुंनिफ्राय ओंखारना खाराखै। ओंखाम उखैयामोनबा इखौ मोनाबो मोखांबो नुवा गन्थंबो नुवा आरो माने ओरैबायदि बे मानसिखौ नागिरबाय थाबाबो बे मानसिखौ मोना आरो ना ओरैबायदि। ओमफ्राय दा उखैदों नालाय इयो थावसो। ओमफ्राय दा फाइनालि ओंखामबो संगासिनो, ओंखामाबो गोदौबायानो। ओंखामा सानैनिल' नालाय एसेल' जायो। ओमफ्राय दा नैबे बिथाङा लोगो नांबाय दं। बोरमा फिसाखौलाय मानो बामबाय थाखो सना? थेमा जाबा मा जानो नाय गाइखेर मोनजाना उदैया पेटुल लिलि जालाय लांबाय। सिला जाबासो मिथिगोन दा। लाया सा मोनलोंबाय। आंहा मोनलोङाखै र'। सयाबिन एवदों आङो उसुङाव। सयाबिन एवगासिनो नै। आयौ हाबाब आनिनो ओइसे दोनो ना सयाबिनखौ एसे ओंख्रिया खिन्थु दिनै ना माबा माबि आख'। ओमफ्राय नै माबाया दालि गिदिरा इजों मुदुफुलजों रुग्रोना लाबाय आरो ना। ओमफ्राय दा फाइनालियाव संनोसैल' आङो, होमबाना थाब जायो नालाय। ओमफ्राय लोगोफोर गैथारलाना जानुवारियाथ' मोनफैथारसिगोन, निउ इयार मोनफैथारसिगोन आरो सोर बहा पिकनिक जानो थांगोन। जोंहाथ' बहा जानो थांगोन मिथिला आरो ना। थांनो मोनोना मोनाना नायनोसै आरो ना बहा जाहैनाय जायो। ओमफ्राय बहा सोर मा जागोन। देग्लायथ' अमा बेदरबो गैया लोगोफोर, अमायानो गैला जोंनावथ'। मा मोनजागोनथाय अमानि जायगायाव दाउ जानांसिगोन आरो ना। बिलाइखौ लाबोदोब्रा बाथोन देबायनो। दे जायो बेखिनियानो। नै देबाय आरो ना फाइनालि बिसोरा आंजों थगायनानै खामानि मावनो जादों आरो। ओंखामाथ' उखैबाय। ओमफ्राय नै ओरैनो लाफा लाइ ओमफ्राय खुदुना लगाय मोनदेर एवबाय आरो ना आङो। आयौ नै खामबाय माथो एसे जासिगोन जाबाय। ओमफ्राय खामबाय नै आंना रायज्लायना थानायावनो। ओंखाम जाखांना दासो हाथाय होयो आरो। ओमफ्राय गं फारनै होनायखौ जि मोजां नुयो स्कुलावबो बिदिनो खालांदो मा दे मानो खानांगौब्रा। हाबा खथ्थ' साइज नुयो नै आयु जि साइज नुखादों। दे गं थिखिनि फारनैनिफ्राय नै नोंनो सयाबिन दोन्दों आङो इयाव मामिनि सयाबिन दोन्दों आब'। आयु हाबाब जाबायसो। ओमफ्राय बे ओंख्रिखौ जागोन ना जाया नों सना? बै ओंख्रिखौ रोसिया एसे खम जाबाय। नै इखौ जागोन ना जाया? मुदुफुल दालि ओमफ्रायो सयाबिन जादै बेखौबो जा। ओमफ्राय नैयाव आयौ हाबाब सौदों। आलु थाइनै दङ, इखौबो बाथोन सेफ्लेना जानो गोसो जादों। देखांबाय दा फाइनालि रेडि ओंखाम मोनजासिगोन। बिफा फिसा ओंखाम जानाया नांलायलायगासिनोसै। ओंखाम जानायानो रेडि जाबाय फाइनालि ना जोंनि ओंखाम जानाया। दे दौजा खनसे अननानै दौदो। ओमफ्राय मैगं एवनायानो दाबो दैयानो रानाबो आं बुरजा होनानै लाफ्लांखो ना माथाय। आरो दंबावोसो नै रानाबो रानानो। दे ओइसे जाग्रोनोसै ना दसे जानोसै ओमफ्राय एसे रानबाय थाथ'थों इयो ना। दे जादो जानोसै आंबो नै दा हखाम जाना फैनानै माने दै सारनाय आरोना जोंहा रानि फिसानि आयं फिसानि दाखालि मोननायमोन। ओमफ्राय दा जाखांना फैनानै आंनियाव थाफैलायबाय। ओमफ्रायो
सबाइ ओंख्रि जानानैथ' उदैयाथ' मोजाङैनो हामखायाखैमोन नालाय होमबाबो दा जाफिनबाय आरोना ओमफ्राय जाना लानानै दा हराव मा एटेक खालामो मिन्थिला आङो जिखुनु जाया जाबाय दा जाखांनानै एसे बोरैबा मोननानै नारें खमला जानोसै आरोना आङो दा न'आवबो रावबो गैया बोरायाबो अबेबा खालाय देवानिसो लोगोफोर एकदमबारे न'आवनो मानसिखौनो लोगोखौनो मोननो नागिरला ओमफ्राय आं दा एसे खर'खौ बोरैबा पिर मोन्दों आरो ओंखायनो एसे जिरायबाय आङो मोनाबायबो दा फिसाजोआबोथ' फैखायाखै फिसाजोआ जोंहा फैखाया ओमफ्राय दा बेखौ एसे जानानै उदै सासायनानै लानोसै आरो आं दा मोनानायखायनो जि आराम जागासिनो एसे मेरायना लादों आरो ना मेरायनायखौनो इयो एकदमबारे बोखारनानै लानो हाला आरो नै एकदमबारे मा होननानै नुवाखै एफा खस्थ'नो मा होननानै इदिलाय मेरायखांजोबना लानांगौ जाखो फाग्लिलाय जाबाय ओमफ्राय हनै बिमाया याव दं मोनाबाय आरोना दा जेबो सानानो गैला बारे खारबोजोब्बाय नै गाइखेर मोनजायो नालाय गाइखेर मोनजागोन नामा होननानै नै होबोबाय मालाय खारबोनाया रेडि जाबाय नै मानसिफोर बायदि ओरैबायदि नायलाय लोगोफोर माने बोरै जानो रोंबायदों इयाव गाइखेर दोनदों नालाय आङो नै जानोबा नै ओरैबायदि दा उतपातआनो नाया बिसोरनि उतपातखौ सासेल' मोनलोंग्रोगोन नै ओरैबायदि डिस्टार्ब र'ना मासे मोनजागोन ओइ नै दौफै नै आयौ नै दौफै ओरैबायदि डिस्टार्ब नै सेलायलायदो नै दौफै आयौ जि दुस्थ'खा नै आयौ दे हमथानि मासे हमथायाबा जाया आरो दे आंनिया दौदोसै मासे दौवाबा माने ओरैबायदि जाबाय दे मानसिखौलाय नङाबा जाथारा मासे दौवाबाथाय एकदमबारे नै इहा बोरै जाबाय दं नै बिदि हमथायाबा जाया आरो दे मासेखौ हरलायदो बिसोरो बिफा फिसा ओंखामा जाबाय ओमफ्राय आंहा नै जिरायना नेबाय आंहा जाया नालाय दहायनो उदैया एसे बुंखाना फैदो दहाय मोनानासो जानाय नालाय ओमफ्राय र' दै देखायनि आं बिसोरो मा ओंख्रि जादों बिफा फिसा उन्दुलायनासो जागबाय नै दानाबा टपि गानलायनाय जि साइस नुदोंरा ओमफ्राय नै जाबाय आंहा जाथ'सै आरोना दहाय जानानै ओमफ्राय नै नोंनो दिनै ओंख्रियालाय रुदों दहायनि फुंनि आलु बाथोन ओमफ्राय नोंनो आङो एसे बेलेग डिजाइननि संदों नङा नायलाय लायखो मा डिजाइनाव संदों हारसिं जासिगोन नामा जालाय खिफिलाय हारसिं जानोसै नामा हो थोरसिखौ बेलेग होफैनो नामा हो मा स्टाइलाव जानो नागिरदों मा नागिरदों हो इयाव होनो नागिरदों आं नै ओमफ्राय पापरखौ होनो बावदों आं पापरबो एवना दोनदों अरना जा इदिनो ओमफ्राय मा नागिरदों नोङो माबा नागिरबोदों इयाव मा दं जेबो गैया इयाव सना संख्रि नो दे जादो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय बाय ओइ जाम्बि जाबाय होमबा आङो दोनथ'बाय होमबा बाय बाय